ओइ आदै आदै ओइ दंना गैयाब्रा अ मेन्देला जिरायफै मानोथो लिंहरदोंमोन आदैया लेंहरनाय माने हनै जोंहा रुवाथि नांगौनो सासे मोजां नायनानै होफै आरो मा नोंनिया रावफ्रा मा उथिया आं मिथिगौ आदै नोंसा सासे रुवाथि गोनांथि दंथारो फिसाजोआनो सानैसो उनाव फैसिगोन फिसाजो फैब्लानो एसे एनै मावफानो हायो खालि रुवाथि बेना दोनलाय बिसोरनि मावनायखौ माब्लाथो बेसेबां मावना जाहोनाय नोंनि मोजांनि थाखायसो बुंदोलै आं बिमा मेन्देला आदै नोमादैजों मिलायफानाय रोंखा राखा राफोद सासे नायना लाना फाय देग्लाय बोसोराव नोमादैया जोबोद बुरिथारबायलै नोमादैयाबो गोदो किन्तु मोजांथारमोन एखेबारे हेमा मालिनी बायदिथारमोन आदैयाबोथ' खम नङामोनलै धर्मेन्द्र बायदिथारमोन मोनसे खोन्था जाबाय नङाना लावगिया गैला सान्दो बावगिया थियेटाराव माबा एक्ट्रिस ना बट्रिस जाहैबायनो दा खोन्थाया जाहैबाय बै लावगिबायनो सेम स्टाइल सेम बडि सेम फ्रेम होफिनगोन आं नोंनो आरो नायखांबावदोंसो बे थग्रोन बाग्रोनसिखौ आच्छा माब्लाथो लाबोनो सानदों नोंलाय गाबोन समफोरनो लाबोनोसै आच्छा नोंथ' आंनि खोथाखौ बुजिखाबाय बुजिबाय आदै नोंजों गोरोबनाय साफा नायनानै दोनखादों कारेक्ट माबालै आदै मोनोब्ला 20-40सो माबा मबाइलानो ड्रयिं गैला जागोन मा गेदेर बाथ्रा बेलाय खामानिखौल' मोजां मावनांगोन दै जागोन आदै जागोन आं गबाय दा